नै लोगोफोर गरमदो न'आव थानो बानानै बेरायनो फैलायबाय मावजि पार्कआव नायदो फैलायबाय मावजि पार्कआव आसोल आंदो बेरायनो फैलायबाय मावजि पार्कआव गरमलै न'फोराव थानो सुखुवा जा गरम इयावबो नै लोगोफोर मावजि पार्क मारै नुदो जायगाखौ कमेन्ट खालाम नै लोगोफोर मावजि पार्कआव फैलायबाय सोरबाफोर फैयाखैबा फैनो हागोन जा साफा जाना दोङो बार खोलो खोलो थान्दा मोनलाय दासो फैयाखैबा फैदो लोगोफोर मावजि पार्कखौ नायफैदो साफा एकदम फ्रेश मोनलायदो फैनानै लोगोफोर हारिया गुसु मोनलाय दासो मालाय फट'शुट लागासिनो सेंग्रा सिख्ला फट'शुट सोलिगासिनो सेंग्रा सिख्ला समायना भिउ दासो फ्रेश मोनलायदो थान्दानो गुसु गुसु फैनांगौलै गिदिंनांगौ बिदिनो जाय फैयाखै गिदिंफैदो लोगोफोर जा समायना दै गेजेराव नायदो बेफोर भिउखौ बासिनो हायो फाग्लानो थैलांखागोनलै आं समायना सोरबाफोर फैयाखैबा फैदो लोगोफोर नायफैदो मावजि पार्कखौबो जा फ्रेश मोनलायदो फैनानै थान्दानो समायना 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 भिउ समायना समायना सिख्लाफोर मारै नुदों लोगोफोर नायलाय साला एक्टरा बाखि बा फख्रियाव ना गोदो गोदो दंसै लोगोफोर बारथिंलाबायसिदो सान्दुं गोसादो दैया गरम जानायखाय गरम मोनजोब्बाय ini नाफोरा लोगोफोर थांनोसै जाय आंनि फेसबुकखौ फल' खालामाखै फल' खालामना ला आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन